गिबियावनो नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय। दा जोङो बे बुब्लियाव बेखौनो फोरमायगोन, नैबे फैबाय थानाय बिटिसिनि जि बिसायख'थि, बेवहाय जोङो सनितपुर जिल्लायाव जिथु 18खान गामि हाबसनदों बिटिआरआव, बेवहाय जोङो बे 18खान गामिखौ सनितपुर जिल्ला बिपिएफ कमिटि हिसाबै जों जोथोन लादों। जोंबो केम्पेनिं खालामबाय थादों। बे रायजोआ जोंजोंनो दङ आरो दिनै बे मेलावहाय जोङो बेखौनो फोरमायदों रायजोखौ फैबाय थानाय समाव जोंनि बिपिएफ राजनितिक जि हान्जा, जोंहा चिफ बा आगोलनि बारग' चिफ आरो दानि आफादगिरि जा मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि नेतृत्व जा सरकारा निस्सय फैगोन। जों बेखौ नोंथांमोननो दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जोङो रोखायै फोरमायबाय आरो सरकारा जाखागोन निश्चित। आरो रायजोआबो जोंखौ गोबां मदद खालामदों आरो बे सथाय 9 माइलनि रायजोआबो जोंनो दिनैनि बे मेलनि गेजेरजों खोथा होदों आरो जयेन्ट सेरेमनिजों बाव जयनिं जों खालामदों। बिथांमोना गोबां लोब फैनानै जोंखौ सहाय खालामदों। जे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोना बिपिएफनिनो भटखौ होगोन होननानै बिथांमोना फोरमायथिदों। बेवहाय दिनै जों नुनो मोनदों आरो नोंथांमोनाबो निस्सय नुखादों, बाव 200निबो गोजौ रायजोफोर बाव गेदारिं जादों। जिथु गामिया फिसा, बेवहाय दिनै जयेनाव नङाब्लाबो 60 सासो बाव जयेन जादों। नोंथांमोननो आं बेखौनो फोरमायथिदों। दैदेनगिरिफ्रा बुंदों जे गोदानै बिटिआरआव गामि सोसनजानायफ्राव बिपिएफ दला थांनानै भट बिहैनो लाजिनांगौ होननानै नोंथांमोनखौ बुंदों। दा नोंथाङा बिनि सायाव मा कमेन्ट होनो सानो? आदसा, जे बिथांमोना बे बाथ्राखौ गोबां बुंथिनायखौ जों ससियेल मिडियायाव नुदों, नंगौ। किन्तु जोङो बुंगोन, बिथांमोना बे सनितपुराव जायफोर गामिफ्रा हाबसन जादों 18था गामिया, बेवहाय जोङो गोबां जोंनि आगोलनि बिपिएफ सरकार थानाय समाव जोङो गोबां खामानि मावदों। बाव रायजोआनो नुदों। जोङो बुंनो हायो सनितपुरनि बाथासिपुर हालामनि जे मिलन स्कुल, बाव 50 लाखनिबो गोजौ बाव स्कुलनि बिल्डिं मोनसे बानायना होनाय जादों। आरो बेवहाय राङापारा कलेज बाव नुदों, ट्राइबेल हस्टेल, बेवहायबो जोंनि बिपिएफआ जोंनि सरकार थानाय समाव जुदिअ बिटिसिआ हाबाखैमोन बे गामिफ्रा, बै समावबो बिपिएफ फान्डनिफ्राय गोबां बिल्डिं कनस्ट्राक्सन बानायना होनाय जादों। आरो हनै बे सथाय 9 माइलनि खाथियावनो भालुकफुं मोनसे डेलि मार्केट जायो, हदाय बिस्तिबाराव जायो। बेजोंनो नांजाबनाय मोनसे एकदम गोनांथार लामा, बेवहाय 2 कौटिनिबो गोजौआव जों बिपिएफ राजनितिक दोलोनिफ्राय बाव पेकेज हरनाय जादों, जों होदों। आरो हनै खाथियावनो सारिदुवार जिथु सिंगिलिमारि सेन्टार होननाय दङ, बेवहायबो 1,26 लाख थाखानि सिसि ब्लक बेवहाय जोंनि बर' रायजोफोरनो सुबिदा जानायनि थाखाय बिपिएफ सरकारनिफ्राय बै समाव हरनाय जादों। बिदि गोबां उदाहरन दं। दा बेनिखायनो जों रायजोआ साफ्रोमबो मिन्थिखागौ, साफ्रोमबो गियाथ'। बेनिखायनो जोंखौ उल्थासो बरायदों। बिथांमोना बुंनाय सोदोबफ्रा उल्था जादों। गतिके बिथांमोनासो दिनै हाबनो हानायनि खुनु लामायानो गैया। जायनाखि दिनै जों खोनादोंमोन इउपिपिएल राजनितिक दोलोआ बे गामियाव फैनानै मोनसे मेल लाफैनायनि बाथ्रा दंमोननो, बिथांमोना जोंखौसो गिनानै बिथांमोना फैयाखिसै। हयथ' जों खोनादों रायजोनिफ्राय बिथांमोना फैदोंमोन, किन्तु बिथांमोना थांफिनबाय होननानै जों खोनादों। गतिके बिथांमोनासो हाबनो हानायनि जेबो लामा गैया आरो रायजोफ्रा बिथांमोनखौ एक्सेप्ट खालामाखै। थेंक इउ। हाग्रामा महिलारि जिन्दाबाद, हाग्रामा महिलारि जिन्दाबाद, बिपिएफ लं लेट, त्रिदीप मोसाहारी लं लेट, रबिनसन मोसाहारी लं लेट, त्रिदीप दैमारी लं लेट, हाग्रामा महिलारि जिन्दाबाद, बिपिएफ लं लेट। दे जासिगोन दे।